नोंथाङा मानक आरो मनिकाखौ सिनायोना? ससियेल मिडियायाव बयनिबो खुगा खुगा गोसारदों बिसि फिसाय सानै मानक आरो मनिकानि दखाना। थारैनो इसोरा अनोब्ला दसे समनि गेजेरावनो धोन सम्पतिनि बिगोमा खालामो। थिग बिब्दिनो जरासे बिसि फिसाय मानक आरो मनिकाया गुवाहाटी दिकलि फुख्रिनि लामा सेराव फिसा दखान होयोमोन स्पाइरेल पटेट'नि। दा बिसोर सानैखौ सिनायै मानसि रावबो गैला जानांगौ। स्पाइरेल पटेट'नि मुं बुंब्लानो बिथांमोननि फिसा दखाननि सोमोन्दै मिथिजोबसै। मानक आरो मनिकाया लामानि थांलाय फैलायखौ नोजोर होनानै जागायदोंमोन स्पाइरेल पटेट'नि मोनसे दखान। गिबियाव बिसोरो खुनुरुखुमैसो सोलिदोंमोन, नाथाय ससियेल मिडियायाव स्पाइरेल पटेट'नि सोमोन्दै भाइरेल जानायनि उनाव रोजा रोजा मानसिनि भिर जायो बिथांमोननि दखानाव। मोनसेनि उनाव मोनसे सोरजिना लानो हाबाय मानक आरो मनिकाया। आइफननि उनाव गंसे बेलाथि कार आरो रोजा रोजा मानसिखौ सामलायनो थाखाय सासे मेनेजारबो लानाय जाबाय। दा जानो हाबाय बिसोरो सानैजों लाख लाख धोन सम्पतिनि बिगोमा।